हेलौ लोगोफोर, नै जोंहा दिनै सबायजों दाउ बेदर। सबायखौ एवनानै लाग्रोबाय, ओमफ्राय दा हुख्रेमनोसै, दा एवनानै लाग्रोनोसै। दा संनायखौबो नायलांदो लोगोफोर। नै लोगोफोर, माबाखौ सबायखौ एवनानै लानानै दा हुख्रेमबाय आरो। हुख्रेमाबा मोजां मोना नालाय हुख्रेमनानै लाबाय। बथलजों हुख्रेमबा मोजां गावो। दा संनानैसै, नायलांदो लोगोफोर। दिनै सबायजों दाउ जागोन। नै बेदरा हरबाय, नै एवनोसै। एवबाय दाउ बेदर लोगोफोर, दाउजों सबाय, नायलांदो। बर'नि ओंख्रि सबायजों दाउ। सबायखौ माबायाव रुना लाखाबाय कुकारावहाय। दा बेदरखौ एवनानै दा सबायखौ हरनोसै आरो। नै दाउ बेदर, औ। दा नै बानलु देनाय आरो सामब्राम गुफुर, हाइजें देनायखौ हरबाय बेवहाय। ओमफ्राय नै दा होबाय मस्ला, जिरा गुन्दै, मिट मस्ला आरो मा होनो बेखौ, बे जाहैबाय रं, आरो बेवहाय खेबसेनो होखाबाय। खेबसेनो होनानै एवनोसै। ओरैनो फार्स्ट एवनायाव होयोबा खामो नालाय, एसे उनाव माबानानै होनांगौ। एवनानै लाबाय, बेखौ दसे खोबहाबनोसै। नै सबायखौ दाउ बेदराव हरबाय आरो समबार हरबाय। फार्स्टआव रुना लाग्रोबाय कुकाराव, ओमफ्राय दा सबायखौ हरबाय आरो बेदराव। माने अराव सङोब्ला टेस्टि जायो आरो गोदौनाय मानायफ्रा फुरा जायो, फुरा गोदौनो मोनो। ओंखायनो अरावनो संनांगौ। बेखौ खोबहाबथ'नोसै दसे। बेदराव हरबाय सबायखौ। गोदौबाय नै, जाथाव नुबाय लोगोफोर। दायो कमेन्टआव खिन्थाहरदे लोगोफोर, माबायदि नुदों। नै गोदौबाय, मोननोसै र', मोनथ'वाखै। दा दुन्दिया होबा मोनसिगोन। गोथावल' नुखाबाय दा। नै लोगोफोर, सबाय ओंख्रिया मोनबाय। दा नै दुन्दिया हरनोसै। दुन्दिया हरबाय, नै गोथाव नुखाबाय दा दुन्दिया हरनायजों। सबाय दाउ दुन्दिया माबायदि जाखो लोगोफोर, नायनानै कमेन्ट हरदो, लाइक हरदो। नै मोनबाय सबाय दाउआ। गोथाव नुदोंना नुवाखै, लाइक कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो लोगोफोर, बावनो नाङा। एसे खोबहोबावदो।